डिवाइड आसाम 50-50 बावबाय नामा सारमोन लोगोसे रायजो राजाफोर नोंथांमोनालाय बावखो ना माखो आरो बेनि अर्थआ मा आरो जायफोरनाखि सेन्ट्रेलनि स्टेटनि चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर गोदोनिफ्रायनो जोंखौ बर'फोरखौ गादबनानै नासयनानै सुसिनानै जाबोग्रा राजखान्थिगिरिफोर निस्सय बिथांमोना प्रफुल्ल कुमार महन्तआनो होन सोरबा सोरबायानो होन हेमन्त बिश्व शर्मायानो होन बिथांमोना निस्सय मिथिगौ जों बर' हारिखौ बुरलुंबुथुर सेरफाङाव रायजो जाग्रा आरो आसामखौ बे लाम लाम ओनसोलाव खावनै बोखावनो हागोन बादियानो बर'फोरल'। दिनै बिनि सोमोन्दै मोजाङै नोंथांमोनजों ससेब्लाबो सावरायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो नैबे मोनसे भिडिअ फुटेज फिसा आङो होग्रोनो सानदों, नायलांबानो जाबाय। बियो जोंनि आदै गोब्राब लोमजानानै बेखौ गुवाहाटियाव लांदोंमोन सिगाङाव, बेनिफ्राय लाबोनानै माबायावहाय एमआरएमआवहाय सोनाय जादों। बेनिफ्राय बेखौ सिभिलाव दा एडमिट खालामफिननाय जादों। बिराद सिरियास। दा बेखायनो नोंथांमोननिफ्राय आङो मोनसेल' लुबैदों जे नोंथांमोननि आंनि जिबि ब्लग फेमिलि आरो रायजो राजाफोरनि बोर आशीर्बाद, जाहाथे बे आदैया जोंनि आदैया थाबैनो हामनानै मोजां जानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आशीर्बाद हास्थायनाय थाहैबाय। जोंहा पइन्टआव फैफिनदोलाय। नोंगौ बर'फ्रा बे बुरलुंबुथुर सेरफाङाव गोबाव बोसोरनिफ्रायनो रायजो जाबोनाय। सिगाङाव रायजो दंमोन, राजा दंमोन, समनि फाखनाव लिलि लाला, बेफोरखौ दिनैनि भिडिअआव रायज्लायनो थांला। जाय हक, जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बिथांनि दैदेननायावहाय जे बड'लेण्ड मोनसे आन्दलन बियो जाय जानानै जोबोद गोख्रोङै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो जाबोदोंमोन आरो मोनसे समसिम बेयो जाय जादों। बे बड'लेण्ड आन्दलन बिनाया दाबिनाया बावाखै बन्द' जानाया, बड'फानि सिमांमोन बड'लेण्ड दाबिनाया। बे बड'फानि सिमांखौ जोगारनानै दिनैनि समाव बड'फानि नाम लानाया जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा। जेखि पलिटिकेल पार्टिनियानो होन, जेनेरेल पाब्लिकआनो होन, बा बबेबा मोनसे निउट्रेल अर्गानाइजेसनफोरानो होन, बड'फाखौ गारनानै बड'फानि सिमांखौ जों रायज्लायनो हाया आरो बड'फाखौ गारनानै जों बड'लेण्ड दाबिनायनि जे सावरायनाय बा लिरनानै दोननाय बा मोनसे गोसोखांनाय, बेखौ जों जागायनो हाया। बेखायनो दिनै आङो बुंनो नागिरनाया बेनो जे आसामखौ जायफोर बिथांमोना सिगांनिफ्राय खुंबोदों, सोरबा दासिमाव खुंनानै दं बा सोरबा गेजेर खन्द'आव खुंनानै थांबाय, सेन्ट्रेलाव लिडार जाबाय, जायफोर बिथांमोना बर'फोरनो बड'लेण्ड होनो गोसो गैयामोन आरो आसामखौ बोखावहोनो गोसो गैयामोन। दा फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम पावारफुल होननानै मिथिजादोंमोन मोनसे समाव। डिवाइड आसाम 50-50, आसामखौ खावनै बुखावनांगौ। बुरलुंबुथुर सेरफांनि सेर सेर लाम लाम साहा ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानाय, आसामखौ बुखावनांगौ। नाथाय आसामनि माखासे दैदेनगिरिफ्रा आसामखौ बुखावजानायखौ लुबैया। बेनिखायनो बायदिसिना राहानि गेजेरजों होबथाबोबाय थादों।
अयथासार खालामबोबाय थादों, गाख्रेबबोबाय थादों। मानोना बिथांमोना मिथिगौ जायफोर प्रेजेन्टआव आरो सिगाङाव दैदेनगिरि जानानै थांबाय आसामनि सेन्ट्रेलनि, बिथांमोना मिथिगौ जे बे ओनसोलाव बर'फोरनि अनगायै आसामखौ बुखावनो हानाय खुनु हारि गैया। आरो बे नोजोरखौ बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बड'लेण्ड आन्दलना जादोंमोनबो। डिभाइड आसाम 50-50 बावमाराखैना रायजो राजाफोर? कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। खिन्थु सोरबा सोरबाया बावबाय जानो हागौ, आफादफ्रा बावबाय जानो हागौ, आफादनि दैदेनगिरिफ्रा बावबाय जानो हागौ, पलिटिसियानफ्रा बावबाय जानो हागौ, सोरबा सोरबा। रायजो राजाफ्रा बावनाय नङा। ओंखारदोंमोन, गोबां मुंख्लं जालांदोंमोन, गोबां न'खरफ्रा नस्थ' जालांदोंमोन, सय सम्पति। बेनि फिथाइया बरो। दासिमबो मानो फैदिया? ना बावलांमारबाय नामा दैदेनगिरिफ्रा डिभाइड आसाम 50-50 सोदोबखौ? नाथाय नैबे जेब्ला फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ मोनसे सुक्ति खालामनानै फैयो, बेनिफ्रायसो गथ'नाया जानोसै। दा जोंनाथ' बे बिटिआरआ मालाबाबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जानो हाया। बेनिफ्राय जों नांलाथ' नङा। जोंनि थांखिया मामोन? बड'फानि सिमाङा मामोन? बड'फानि सिमांजों थाबायनो, बड'फानि सिमांखौ लानानै जांख्रिखांजेननाया सोरमोन? रायजो राजाफोरखौ लामा दिन्थिग्रोनाया सोरमोन? आरो दिनै बेफोर सिमांफ्रा जागोन ना जाला, मोगथां महर मोनगोन ना मोनला, आरो सोर आवगयगोन, बे गासिबो रायजो राजाफ्रा आंनि बे चेनेलाव कमेन्ट्स हरनानै फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।